এই মাটি আমার মাটি, আমার মাটি, আমার মাটি, এই মাটি আমার মাটি, আমার মাটি, আমার মাটি। জীবন ডিম ইরিনিডিউ, ইরিনিডিউ, জীবন ডিম ইরিনিডিউ। এই মাটি আমার মাটি, আমার মাটি, আমার মাটি। जिउ गारगोन हा लागोन, हा लागोन, हा लागोन, जिउ गारगोन हा लागोन, हा लागोन, हा लागोन, जिउ गारगोन हा लागोन। हा लागोन, हा लागोन। We want justice, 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 we want justice, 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 we want justice. justice, justice. এই মাটি আমার মাটি, আমার মাটি, আমার মাটি, এই মাটি আমার মাটি, আমার মাটি, আমার মাটি, এই মাটি আমার মাটি। আমার মাটি, আমার মাটি। बे हाया जोंनिखा, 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 बे हाया जोंनिखा, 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 बे हाया जोंनिखा। जोंनिखा, जोंनिखा। এই মাটি আমার মাটি, আমার মাটি, আমার মাটি। We want justice, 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 we want justice, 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 we want justice. justice, justice. गियो नामा? गियो नामा? सार्किट हाउस लुफुंनायनि गमामायैनो लाथारनो खायदा खालामनानै गामि जानानै मा बुङो नोंथांमोननि चेनेलखौ आं बरायनानै लाग्रोबाय। जोङो बेवहाय सरकारा माबा मोनसे अनुस्थान डिसि इन्टाग्रेटेड आरो सार्किट हाउस लुफुंनायनि माखासे षड़यन्त्र जागासिनो दङ। बेहाय सिगांनिफ्रायनो बिसोरो बिदि षड़यन्त्र खालामगासिनो दङ। जोंनि माखासे दानि रुलिं गभर्नमेन्टनि पलिटिकेल लिडारफ्रा बेवहाय इनभल्भ दङ। बे सिदायै जों रोखा। जोङो दिनै मोनसे प्रमान मोनबाय, जाय बिथांमोना लिडारशिप हिसाबै दङमोन क'क्राझारनि एबा बिटिसिनि। दा बेहाय जोङो मोनसे प्रमान जाबाय, जोङो डिसि अफिसनिफ्राय मोनसे प्रमान मोनबाय। बिथांमोना एनअसि हराखै होनदों, एनअसिखौ जोङो डिसि अफिसनिफ्राय दिनै मोननो हादों। बे जिनिसखौ जोङो गोख्रोङै जोङो बिथांमोनखौ बुंनो हायो। दहाय साननि समावहाय बिथांमोना मिडियायाव बुंदों, जों बिदि दस्रा माने हाखौ सेनानै जोङो माबा मोनसे अनुस्थान खालामनायनि जोङो खुनु बेबस्था लायाखै बेफोरबायदि होननानै बुंदों। बे असैथो बाथ्रा। सासे बिटिसिनि हेड जानानै बेफोरबायदि खोथा बुंनाया जघन्य राव जादों। बे माने एकदम माने सासे माने बिटिसिनि चिफ जानानै बेफोरबायदि बुंनाया बिराद जघन्य। बे मानिजाथाव चिफ नङा, जों गनायनो हाया। आरो जोङो नैबे हायाव जे मोनसे बा मोननै अनुस्थान खालामनायनि उल्लेख दङ, बे उल्लेख दङखौ जोङो एगेन्स्टबो जों बे हाखौ हमगानो हाया। जोङो सारा रायजोयैनो बे हाखौ जोङो हमथागोन। जों जेब्लाबो नागारा जोङो जेब्लाबो जों नागारनो हाया। बे हाखौ हमगारनाय माने जोंनि उदैया माने राननानै थानांनाय। गतिके जोङो हमगारनो हाया बे हाखौ, जिन्दगि जोङो हमगारनो हाया। बे हायावनो जों नांगौबा जोङो साफ्रोमबो जोंनि बाथारमारि गामिनि रायजो राजाया नांगौबा बेवहायनो जिउखौ जों बावजोबगोन। जुदि नोंथांमोना बिटिसिनि चिफ दानि बिथां प्रमद बर'जों बे जेंना आयदानि सायाव सावरायनो जुदि खाबु मोनोब्ला नोंथांमोना सिगांलांगोन नामा? सावरायनो खाबु होयोब्लाथ' बिथांमोनजों जों मोगा मोगि लागोन, सावरायगोन आरो बुंगोन, जों प्रमान होगोन। जों जे जिनिसा प्रमान दं, नोंथांमोना मिडियायाव बुंबाय थादों हराखै, जों जेबो सिस्टेम खालामाखै, जों जेबो प्रसेस खालामाखै। जोङो नैबे जिनिसखौ बिथांमोननो खिन्थागोन। बिनि सायाव बिथांमोना मा रिप्लाइ होयो, जों बे जिनिसखौ बिथांमोननो खिन्थानानै जों मोजाङैनो बद'द्राबाबो रायलायगोन। जोंहा रायलायनायनि मोनसे परिबेस दंखायो जेला जोङो बे जिनिसखौ जोङो सिस्टेमाव जों खालामगोन। बिथांमोना जुदि जोंखौ बिदि रायलायनो खाबु होयोब्ला। सेनो नागिरनायनि ओमफ्राय नोंथांमोना धरना होबाय, डिसि अफिसावबो मेम'रेन्डाम गथायबाय। दासिम नोंथांमोना माबायदि रेसपन्स मोनदों? जोङो दासिमबो जेबो रेसपन्स मोनाखै। दा दिनै जोङो गभर्नमेन्टनिफ्राय ITI बिसोर होआखै होनना बुंदों, खिन्थु दिनै जों होनायनि प्रमानखौ मोनबाय। दा बेखायनो आं बुंनो सानदों, आंथ' बे गामियावनो जोनोम मोननाय, जोंनि आफामोनहा बे जायगायावनो जोनोम मोननाय, बे जायगायाव रायजो जाफेरनाय। जोङो गोदो गोदायनिफ्रायनो जों बे जायगानि हाखौ गोदोनिफ्रायनो दखल खालामनानै लाखिदों। आं दाखालिनो बुंखादों आरो मैयाबो लरेन्सआ आंजों फनजों रायज्लायहरदोंमोन। आं बुंहरदों जे नोंसोर जुदि NOC होआखैबा, जेबो होआखैब्ला मोजां जाबाय, आरो होदोंब्ला खिन्थु उल्था जागोन आरो होननानै। खिन्थु दिनै NOCखौनो लानानै फैबाय, नै देखायबाय। गतिके जोङो बिसास खालामनो हाया।
बर'फोरनि हाखौ बेबायदि अननाय खालामबा नोंथांमोना साख्रिबो होआ आगोलनि सरकाराबो होआखै दानि सरकाराबो होनायनि खुनु बेबस्थानो गैया आरो हा हुखौ नोंसोर फाट्टा होगोन होनना बुंदोंमोन बहा बोरो हाखौनो माथो बिगासेबो जोंनि बाटारमारियाव रावनोबो हाखौनो होफेरबायाखै दा ओंखायनो नैबे हाखौ जोङो खुनु फदैबो हंगारनो हाया 1 बिगा 1 क्रान्ति हा हंगारनो हाया नांगौबा जोङो बेवहायनो गावथारजायो ना बुथारजायो गावथारजागोन बुथारजागोन थेवबो जों हाखौ होनो हानाय नङा डिसि एबा सार्केल अफिसार डिसिया जोंनि सिगाङाव डिसिया गैयामोन ए डिसियाथ' मोजांखौनो बुंहरदों आं डिसिजों रायलायगोन रायलायनानै डिसिनो परामर्श होगोन सरकारा माने पाब्लिकनो एसे जानाय नांगौमोन मा खालामनो नागिरदों मा बिरदों ओरै होननानै खिन्थु डिसियाबो जानायाखसै बेनिफ्राय सार्केल अफिसाव थांदोंमोन जों सार्केल अफिसाराथ' एखेबारे जोंखौ ओरैबायदि नगण्य माने जघन्य बेबहार खालामदों माने मानसिखौ नङा माने बर' जाथिया मानसि नङा ओरैबायदि बे नोंथांमोननि बेबहारा जेरोखोम बिटिसि सरकारा थिग बेबो सार्केल अफिसाराबो जोंखौ बेबायदि बेबहार खालामदों आं बेखिनिखौ बुंबाय।